को दैखांनायाव बावहाय बाहागो लानो हानाय बिटिआरनि मानव गेदेर सीएम बिथां प्रमद बर'जों लोगोसे बिथांनि इएम नोंथांमोन, एमसिएलए नोंथांमोन, एमएलए नोंथांमोन आरो बर' कसारी अट'नमास काउन्सिलनि डेपुटि चिफजों लोगोसे इएम नोंथांमोन आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि नोंथांमोन आरो दाब दाब जिल्लानिफ्राय फैनाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि सि सोद्रोमाजों लोगोसे मानव गेदेर थान्दै नोंथांमोन, बानजाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो सोद्रोमा नोंथांमोन, गुबुन गुबुन दालाय आफादनि मावथि नोंथांमोन आरो लोगोसे बर' राव थुनलाइ मोजां मोनग्रा गासैबो जोंनि बर' थुनलाइ आफादनि लोब्बा आफादनि आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे मावथि नोंथांमोन, आबोबनि आफादगिरिजों लोगोसे मावथि नोंथांमोन, बर' हारिमु आफादनि आफादगिरिजों लोगोसे मावथि नोंथांमोन, अल आसाम प्राइमारि टिचार्स एस'सिएशननि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि नोंथांमोन आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनाय जोङो दासो सोनाब बेंगलनिफ्राय फैनायखौ जोङो लोगो मोनदों आरो जोंहा गोजोनथाव बाथ्रा जे बांलादेशनिफ्राय दाख्लैनिफ्रायनो बिथांमोना गुवाहाटीयाव फैनानै बे कुसुबारियाव तामुलपुराव फैनानै दंफैयो। बेजों लोगोसे मैया त्रिपुरानिफ्राय थान्दै हिसाबै साबा बिथांमोना नुजाफैदों आरो जोङो आसा फारिदों जे नेपालनिफ्राय जोङो हांख्रायदोंमोन आरो नेपालनिफ्रायबो बेवहाय नुजाफैनो हागोन आरो लोगोसे दिनै बे गोथार फिरफिला बिल होनायाव मावसोम हान्जानि सोद्रोमा मावथिफारिया नोंथांमोन, रिंगु दामसा हान्जानि मावथिफारिया नोंथांमोन आरो सांबादिक बन्धुসকल आरो श्रद्धेय राइज माने मानगोनां बे ओनसोलनि बे हालामनि रायजो राजा नोंथांमोन गमामायै जोङो सानथामनि हाबाफारि लानानै मैयानिफ्राय जोङो बर' थुनलाइ आफादनि खुंगा 61थि जथुम्माखौ जोङो बानजाय आफादनि दैदेननायाव आरो बिटिआरनि मानव गेदेर सीएम प्रमद बर' आरो जोंनि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारिजों लोगोसे जोंहा आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिटिआरनि इएमजों लोगोसे बे ओनसोलनि सानसुमै बिथांमोननि नाना नाथा नाजानायाव जों बोथोरा गाज्रिब्लाबो दिनै जों खुंफुंनो हादों। मैया जोङो मोनाबिलियाव जोङो थान्दै मेल खुंदों आरो दिनै जोङो नैथि हाबाफारियाव जोङो फिरफिला दैखांनानै जोङो मुंख्लंफोरनि बिबार बावगोन। आं जोबोर गोजोननाय मोनदों दिनै जोङो बर' थुनलाइ आफादा 1950 मायथाइनिफ्राय फैयै फैयै माने 70 बोसोराव आगान होनोसै आरो बे गोलाव समाव जोङो जोबोर जेंना जेंगोनानि गेजेरजों जोङो बारबोनांदों आरो बे रावखौ 1963 मायथाइनिफ्राय जोङो बिजोंखौ गायसननानै दिनै जोङो बुहुम फरायसालिनि दरखङाव जों लाबोनो हाबाय आरो लोगोसे जोङो बे रावखौ दानि डिजिटेलाइज इन्डिया जानो थांगासिनो दङ। बे रावखौ वान अफ द लिंक लेंगुवेज खालामनो थाखाय जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासिबो बर' रायजो राजानि नाजानायाव बे रावखौ एडुकेसन, लार्निं, टिचिं खालामनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि लादों आरो गाबोन जोंहा मानव गेदेर फार्स्ट सिटिजेन अफ इन्डिया जायखौ सिगां गिबि नोगोरारि होनदों भारतनि मानव गेदेर हादरगिरि रामनाथ कोविंद बिथाङा बाहाय गाहाय आलासि हिसाबै
नुजाथिफैगोन बे जोंनि थाखाय मोनसे बिराद जारिमिन बर' थुनलाइ आफादनि जारिमिन बर' हारिनि मोनसे जारिमिन जोङो सासे गोजौ थाखोनि जोङो हादरगिरि बायदि मानसिखौ जों बे तामुलपुर बायदि जायगायाव जोङो गाहाय आलासि लाबोनो हानाया जोंनि थाखाय बिराद माने गोग्गाथावना आरो जोङो आब्रुथि गोनां माहारि हिसाबै जोङो राव थुनलाइ हारिमु जौगानायल' नङा जातिखौ जोङो मोजां आब्रुथि गोनां जाति हिसाबै जोङो दिन्थिनो हानाय बायदि जोङो मुलुग दरबाराव मानसि हिसाबै थांनानै थानो हानाय बायदि आरो जोङो दानि डिजिटेलाइज मुगायाव खारफानो थाखाय इनफरमेशन टेक्न'लजिजों खारफानो थाखाय जोङो चेलेन्जिं मोनसे गोसो लानानै फरायसाफोरखौ खावलायनो लुबैयो जे बिथांमोनहा माने गुणगत शिक्षा जेखौ भ्यालु अफ एडुकेसन होननानै बुंदों बे सोलोंथाइ गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ लानानै जों सासे नोगोरारि जानानै जों दिन्थिनो हानांगोन जोंहा बर' थुनलाइ आफादा गोबां हाबाफारि दङ आरो बे हाबाफारिनि गेजेराव जोङो गाबोनहाय गुगल्स प्रजेक्ट मोनसे अनलाइन माने एप्स जोङो गाबोन हादरगिरिनि आखाइजों बेखौनो सानदों दा बे जाफुङोब्ला बर'जों जुदि आखर लिरोबा बे इंराजियाव फैगोन इंराजियाव लिरोबा बे असमिया सारा 24 रावनि बे माबाया सोदोबा फैगोन जों बेखौ माने आसाम एसेम्बलिनि मानाव गेदेर बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया रां अनसुंथाइ होनानै जों बे हाबाफारिखौ माखासे टेक्निकेल एक्सपार्टखौ लानानै जोङो खामानिखौ मावदों दा गाबोन जों बेखौनो सानदों लन्चिं खालामनो सानदों बेनि बादैबो जोंहा भारतबाणीयाव हाबखानाय दं बेनि बादैबो जोङो एस्क'सिस होननाय मोनसे बेसरकारि अनुस्थानजों जोङो फराय बिजाबखौ 9-10 नि फराय बिजाबखौ जोङो लार्निं एडुकेसन होनो थाखाय जोङो मोनसे टाइ आप जादोंमोन आरो बेबो खामानिया सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोङो लाइब्रेरि बायदिसिना जोङो इयं जेनेरेसनखौ इयुन जोलैखौ जों जाथे माने स्मार्टफनजोंनो फरायनो हायो बे रावखौ जाथे माने बुक किस नलेजनिफ्राय बारग'नानै स्मार्टफनजोंनो माने फरायनो हायो बेखौ जोङो इयुनखौ नाहरनानै बर' थुनलाइ आफादा माखासे हाबाफारि आखायाव लादों दा बेयाव जोंनो रायजो राजानि मदद नांगोन राजखान्थि दैदेनगिरिफोरनि जोंनि पेट्रनेज नांगोन बेनिखायनो जोङो बर' थुनलाइ आफादा जों आसाम सरकार बिटिआर सरकार जाय सलाया मानो बेजों थाफानानै जोङो सरकारि अनसुंथाइ मोननो थाखाय पेट्रनेज मोननो थाखाय जोङो बिथांमोनजों लोब्बा थानानै जों खामानि मावफुंनो हादों गोजोनथाव बाथ्रा मैया सासे आसामनि गिबि मन्थ्रिया बर' थुनलाइ आफादनि मिटिंआवसो फैयो खिन्थु बिथाङा ओभारअल प्रिपारेसनखौ सुलार लानो थाखाय मैया फैनानै मोनसे खोथाखौ बुंलांदों he is very much happy to see the preparation माने बिथाङा गोजोननाय फोरमायलांदों आरो जोंनि जेंना जेंगोनाखौ सुस्रांनो थाखाय बिथाङा खोथा होदों दा आं फिरफिला दैखांनाय बे बुब्लियाव आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनो लुबैदों दानि इनफरमेशन टेक्न'लजियाव जोङो जायफोरनिखि दा जोङो पर्टेलनि जुग दा माने इलेक्ट्रनिक मिडियानि जुग प्रिन्टेड मिडियानि जुग जोङो माबा मोनसे बाथ्रा बुंब्लानो दानो बियो मुलुग दरबाराव खारलाङो बेनिखायनो आङो সাংবাদিক बिथांमोनखौ बुङो সাংবাদিक बन्धुসকলক মই কৈছো जे नोंथांमोनहा मोनसे माने थि एकदम माने रियेल पिक्चारखौ नोंथांमोनहा स्पटआव फैनानै जोंनि साननाय हनाय बायदिसिना जोंनि बुंनाय मावनो लानाय थांखिफोरखौ नोंथांमोनहा फोसावो बेखिनिखौ आङो अराय बुंबोदों आरो बुंबाय थागोन बर' थुनलाइ आफादनि जानानै गासिबो बे हालामनि रायजो राजाजों लोगोसे गासिबो थान्दै नोंथांमोना गोजान गोजाननिफ्राय फैनानै दिनै बे 61थि जुथुम्माखौ जाफुंसार होनायाव नोंथांमोना जे बेवहाय नुजाफैदों जोबोर खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो खस्थ'जोंनो जों देरबोखानाय बर' हारिया माने सोमावसारागौमानि जेबो मोनाखै
सोमावसारनानैसो जों दासिमबो राव थुनलाइ हारिमु बायदिसिना जोङो बिटिआर बायदिसिनाखौ जों मोननो हादों। आरो बेनि गेजेराव आं मोनसे खावलायनो लुबैदों, जों जेखि राजखान्थि दलावनो हाबा मानो थाया मानो, जेखि धोरोमाव थाया मानो, जेखि समाजाव थाया मानो, जोङो बर' फिसा हिसाबै खौसे जानांगौ। बर' फिसा हिसाबै जोङो मुलुग दरबाराव सिनायथि मोननाय जाथि हिसाबै जोङो गावनि कालचार, गावनि थासारि, गावनि रिति निति, गावनि ट्रेडिशनेलिज्म बेखौ रैखा खालामनानै जोङो गुबुन हारिनाव खोन्थानो हानांगोन। गुबुन हारिनो जों बुंनो हानांगोन जे बर' हारियाबो मोनसे आब्रुथि गोनां हारि, मोनसे जौगा हारि। बेखौ जोङो मुलुग दरबाराव जोङो खोन्थानो हानांगोन। दिनै बर' थुनलाइ आफादनिल' खामानि नङा बियो, गासिबो रायजो राजानि मदद, लेखा गोरों मेगन गुनु जायफोरनिखि क्वालिफाइड मानसि दङ, एकाडेमिशियानफोर दं, सानसुमै बिथांमोन दं, इन्टेलेक्सुवेलफोर दङ, नोंथांमोनहा बर' थुनलाइनि माखासे बर' थुनलाइ आफादनि माखासे हाबाफारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे हाबाफारि बेयाव नोंथांमोना मदद होनानै बर' जाथिखौ माबोरै जों दावगाहोनो हागोन गासै बिथिङाव बे खोथाखौ सिन्था खालामनायनि समा सफैबाय। बे समा सफैबाय गां। बेनिखायनो आङो बर' थुनलाइ आफादनि दिनैनि बे गोथार फिरफिला बेखेवनो दैखांनाय समाव आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो, जों जेरावखि थाया मानो जोङो बर' फिसा हिसाबै जोङो गावनि सिनायथिखौ होनांगोन, गावनि रावखौ बुंनांगोन, गावनि हारिमुखौ जों सिबिनो रोंनांगोन। जेरावखि थाया मानो जोङो गासिबो खौसे गोजोनै जोङो थानो थाखाय जोङो नाजानांगोन। बेखिनिखौनो आं बुंबाय। जोबनायाव गाबोन जोंहा हादोरगिरि बिथाङा फैगोन आरो बे हादोरगिरि फैनाय समाव एसे सिकिउरिटिनि प्रब्लेमबो जानो हागौ। बेनिखायनो बे 1 घन्टाखौ जोङो मेगन मेसेबनानै जोङो फुङावनो ज' जानानै लैहोर लैहोर फैनानै हाजार मानसि फैनानै जोङो बे माने भारतनि हादरगिरिनि बे सिगाङाव जोङो दिन्थिनो हानांगोन जे बर' हारिया खौसे दं, बर' हारिया गोजोन लुबैयो, बर' हारिया राव थुनलाइ जौगानायखौ लुबैयो। आरो बे हादरगिरि फैनायाव जोंहा मोनसे मेसेज खारगोन जे जोङो बर' हारिया जे मोनसे गोजोन थासारि लुबैग्रा हारि आरो मोनसे दावगाफुनाय हारि, बेयो बिश्व दरबाराव मोनसे बिराद मोनसे मेसेज खारगोन। बेखिनिखौनो जों आसा लाखिदोंमोन आरो दिनै जाफुंसार जाबाय। जोङो बोथोराबो एसे मोजाङाव फैबाय। बेनिखायनो आनान गसाया जिहेतु जोंखौ मदद होदों, बेनिखायनो जोङो खौसे रुजु रुमुयै जों खामानि मावनो थाखाय जों नाजानांगोन आरो जोङो मानसि हारि हिसाबै थांनानै थानो थाखाय जोङो नाजानांगोन। आं बेखिनिखौ सुंद'यै बुंबाय। फिरफिला माने दैखांनाय बे बिबुंथिनि गेजेरजों जे जोङो बर' थुनलाइ आफादखौ दादोंमोन, जोंनि एंसेन्ट अबजेक्टआ बिराद गुवारमोन। दिनै माखासे बेहाय बारग' आफादगिरिफोरनि हर्डिंखौ होनाय जादों। सोरबाया सानदों जे पलिटिकेल मानसिखौल' होदों, नाथाय गासैबो लामायाव नाय नुथों, सांबादिक बन्धु बिथांमोनहाबो नुगोन जे बहाय जोङो बयखौबो बहाय सन्मान होनानै हर्डिंआव जोङो होनाय जादों। आरो जोङो गेदेरखौ मान होनो रोंनाय मोनसे जाथि जाबाय, उन्दैखौ अननो रोंनाय जोङो मोनसे जाथि जाबाय। बे हिसाबै जोङो उन जानानै थानायनि खुनु खोथा गैया। जों चेलेन्जिं कम्पिटिशन मुगायाव जोङो चेलेन्जिं मुडाव जों थांफानांगोन आरो इनफरमेशन टेक्न'लजिजों जों खारफानो हानांगोन। बेखिनिखौ आं बुंनानै गासिनोबो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि जासिनानै दिनैनि बे माने नैथि साननि बे गोथार फिरफिला बेखेवनाय माने दैखांनाय बे बुब्लियाव आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। बर'सा देरहासार। साबायखर थाबाय मानगोनां आफादगिरि बिथांनिसिम। दायो मावसोम हान्जा